खुलुमबाय गिबि गिबियावनो बर'नि निउस पर्टेल नायगिरि बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुम आरो कोअर्डिनेशन कमिटिनि जानानै फैबाय थानाय सानसुमैफोरनि जर'खा सावरायमेल बाथौइज्म आरो फैबाय थानाय सेन्सासखौ लानानै सावरायनो लानाय जादों आरो बेनो गरायस्वर बिष्णु राभा न'ब्लाङाव सानसेनि हाबाफारि बेहाय जोङो सानसुमैफोरखौ लानानैनो जोङो बाथौइज्म आरो फैबाय थानाय सेन्सासखौ लानानै गुवारै सावरायनो थाखाय लानाय जादों। मानो होनोब्ला बर' माहारि हिसाबै बाथौ धोरोम हिसाबै थांनाय सेन्सासफोरनि जिथु पपुलेसन रिपर्टखौ नायोब्ला जोंनि सांग्रांथि गैयैयावनो हयथ' जोंनि पपुलेसना बेवहाय जोबोद खम सिखारदों। बेनिखायनो जोङो बे बाराव जितु भारत नाङैनो बे सेन्सासआ सोलिगासिनो दं आरो बेनिखायनो बेहाय सांग्रांथि लाबोनांगौनि थाखाय जों दुलाराय बाथौ गौथुम आरो कोअर्डिनेशन कमिटिया बेखौ सानखांबाय थानानै बर' माहारिनि सानसुमैफोरखौ लानानै जोङो खेबसे गुवारै सावरायलायनांगौ गोनांथि दं होननानै साननाय जादों आरो जों बेवहाय हाबाफारियाव बाहागो लाबोनो थाखाय जोङो गाहायै जोङो कलेजनि प्रिन्सिपाल जोङो इउनिभार्सिटि लेभेलनि जोङो डक्टर पद्मश्री अनिल बर' बिथां पद्मश्री डक्टर मंगलसिं हाज'वारि आरो फारियै बेबायदिनो जनकलाल बसुमतारी दावराव दैख्रे आरो बेबायदिनो जोंनि गेजेराव मन्त्रि MP MLA MCLA थानाय जोङो गासैखौबो राजनितिक बिथिंखौ नोजोर होआलासिनो जोङो धोरोमनि आरो जोंनि बे मोननांगौनि कलमनि बाथौइज्मआव जों पर्टेल डिजिटेल पर्टेलाव कलम मोननांगौनि थाखाय जों गुवारै सावरायनांगौ दं आरो जों खामानि मावनांगौ दं आरो बेखौ बुजिलांनांगौनि गोनांथि दं साननानै सानसुमैफोरखौ लिंनानै सावरायनाया गोनांथार होननानै सानलायनाय जादों आरो बेयो फैगौ 12 जुलाइ बेहाय जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो खावलायदों बे हाबाफारियाव जोंनि जिल्ला आफाद बियाब आफाद आरो ओनसोलनि गाहाय फोरोंगिरिफोरखौ लानानै एसोसिएट प्रफेसारफोरखौ लानानै माखासे दिनै बेहाय सानसुमैफोरखौ लिंनाय जादों। जिल्ला आफादनिफ्रायबो गोबां सानसुमैफोर बिथांमोना बाहागो लागोनखौ जोङो हांख्रायहरदों। दा बेबायदिनो जोङो बे हाबाफारिया जोंनि बाथौ धोरोमारिल' नङा जोंनि बर' माहारिनि थाखाय मोनसे बे फैबाय थानाय सुबुं सानख'नाय हाबाफारियाव जाफुंसार खालामनो थाखाय जों बयबो सावरायनायनि गोनांथार दं होननानै सानलायनाय लेखा बे हाबाफारिखौ लानाय जादों। गमामायैनो बे हाबाफारिखौ जाफुंनांगौब्ला जों जोंनि गेजेराव सावरायथारनांगौनि गोनांथिया दंमारो। मानो होनब्ला आगोलनि जिथु न'खर लोगोसे सुबुं साननाय हाबाफारियाव गोबां बेबायदिनो गोनो गोथो जानानै थालांदोंमोन। देग्लायबो जोङो गोबाङा बुंनो नागिरदों जे कलम बाथौ रिलिजियास कलमा फैखाबाय होननानै, नाथाय जों रावबो दिनै थख'यै बुंनो हानाय पर्यायाव फैयाखै। बियो जोङो लिरनो हागोनसों जेरैबायदिहाय आदार्स मोनसे कलम दंखायो बेहायसो लिरनो हागोन आरो जोंनि पपुलेसना बिनिख्रुइ गोबांसिन जायोब्लासो जोङो कलम हयथ' जों मोननो हागोन आरो बेखौनो गोबाङा गोनो गोथो जानानै दङ आरो बेफोरखौनो जोंनि गेजेराव रोखा सावरायनांगौनि गोनांथि दङ आरो बाथौ धोरोम थायोब्लासो बर' हारिनि सिनायथिया थागोन आरो जोंनि सानसुमैफोरनि जिखिनि सुबुरुन आरो बेखौ लानानैनो जों दिनै दुलाराय बाथौ गौथुम आरो कोअर्डिनेशन कमिटि जोंनि गावबा गाव गौथुमारि बिथिंनि जिखिनि डिस्ट्रिक्ट कमिटि दङ, सेन्ट्रेल कमिटि दङ आरो आनसलिक कमिटि दङ, गामियारि बिथिङाव थांनानै खामानि मावहैनांगौनि गोनांथि जानानै फैदों आरो बेखौनो जोङो फैबाय थानाय जिथु सानसुमैफोरनि जर'खा सावरायमेलाव बेखौ गुवार सावरायनायनि गेजेरजों जों रोखा जानो हागोन आरो बेनि उनावनो जोङो गामि गामि ओनसोलाव बिनि एवारनेस लानो थाखाय जों हाबाफारि लागोन।